उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता बर' बाजार मडेल रुरेल लाइब्रेरिनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव थुनलाइयारि मेल खुंदों। फुंनि हाबाफारि बायदियै फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुबुंसा मोसाहारिया। मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि दिरेशर बर' नार्जारिया। रुंसारिफोरनो बिबार बावजेनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो बोसोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्मआ। थुनलाइयारि मेलखौ बेखेवना होयो मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। थुनलाइयारि मेलनि हाबाफारिखौ गाहाय मासि लानानै सामलायो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुबुंसा मोसाहारिया। बराय बिबुंथि लाखियो बिटिआरनि इएम डक्टर नीलुत स्वर्गियारिया। दोरबि 6 दानारि खौरां लाइसिखौ बेखेवना होयो आसामनि केबिनेट मन्त्रि आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि उरखावगोरा ब्रह्मआ। जर'खा आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। खन्थाइ आवरायो हांख्रायनानै लाबोजानाय गागि थुनलाइगिरि साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि नन्देश्वर दैमारी, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि गपिनाथ ब्रह्म, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि डक्टर देबकान्त रामसियारि आरो मोनफ्रोमबो गुदि बर' थुनलाइ आफादनि मावथिफोरा। खौरां बिबुंथिनि गेजेरजों आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया मा फोरमायदों आबुङै मिथिनानै लादो। दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे थुनलाइयारि जथुम बाहाय आंखौ बिजाब बेखेवनो लिंहरनाय जादोंमोन। आं बाहाय बिजाब बेखेवनायनि गेजेरजों बाहागो लानो मोननानै आंबो जोबोद मोजां मोनदों। खारन आंबो सासे लिरगिरिबो आरो खन्थाइबो सरसा खालामो। खन्थाइ आड्डाफोरखौ मोजां मोनो आं। खारन क'क्राझाराव फिथिखा मोनसे खन्थाइ आड्डा दं, बाहायबो आं बाहागो लायो। आरो बिनि गेजेरजों आङो गोबां खन्थाइबो लिरबाय, असमिया खन्थाइ, हिन्दी खन्थाइ, बर' खन्थाइ। थ' बेनिखायनो दिनै फैनानै आं जोबोद मोजां मोनदों आरो एफा बुरजा राइटारफ्रा बाहाय जमा जानानै बर' थुनलाइखौ जौगाहोनांगौनि थाखाय सिन्था खालामलायफैदों, खामानि मावफैदों। बे जोबोद मोजां। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि आरो जोंहा बिटिसिनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारि, दा नीलुत स्वर्गियारि जोंहा बिटिसिनि इएम बिथांमोना बाहाय दं। बरन्स दा आं मिथिफैनो मोनदों जे नीलुत स्वर्गियारि आरो गबिन्द बसुमतारि बिथांमोनानो बे हाबाफारिखौ खुंनायाव गावसोरनि बिथिंनिफ्राय मदद होदों। जोबोद मोजां हाबाफारि आरो सोलिलांबाय थादों। गेरेमसा थुनलाइ बर' माहारि दानायाव थुनलाइयाबो मोनसे बाहागो। गावनो गाव बियो कमप्लिट मोनसे आयदा नङा जे खालि थुनलाइया मोजां जाबानो गेरेमसा बर' माहारि जायो। थुनलाइया राजनिति, समाजनिति, रांखान्थिजों आलादा बुस्थु। दिफारेन्सआ बेसो जे बयहाबो थुनलाइ थायो, राजनितियाबो थुनलाइ थायो, पलिटिकेल लिटारेचार थायो, इक'नमिक लिटारेचार थायो, साइन्सनि लिटारेचार थायो। लिटारेचार्सआ बे मोनसे कम्बाइन्ड वार्ड। थ' थुनलाइया जौगानायनि मिनिङा मा जाहैबाय, नोंनि साननाय हनायफ्रा बेसेबां जौगादों, नों बबे लेभेलाव। साप'ज सासे साइन्टिस्टआ जेला नभेल लिरोबा बे गाव साइन्टिस्ट जानायनि जिखिनि गुनागन बे रिफ्लेक्ट जागोन। आरो बेजों मालाया आन्दाज मोनगोन जे न' बिनि लिटारेचारा बहुद हाइ। आरो जुदि नों हिस्ट'रियान, स' बे जुदि नभेल लिरो, बिनि नभेलाव हिस्ट्रियानो बांसिन रिफ्लेक्ट जागोन। आरो नों जुदि इक'नमिस्टबा, रांखान्थिगिरिबा, नोंनि लिरनाय नभेलाव रांखान्थिनि बाथ्रायानो ओंखारगोन। नों बेसेबां लेभेलाव सिन्था खालामो, बे जाहैबाय दिस इज ए प्लेटफर्म एन्ड मिडिया अफ रिफ्लेक्सन। ओंखायनो थुनलाइया मोजां जायो, बै गासैबो फिलारफ्रा जेला मोजां जायो, जोंनि साननाय हनाया जेला मोजां जायो। थुनलाइखौ जोङो ओरैबायदि थुनलाइ सृष्टि खालामनांगौ जे प्रिथिबियाव बेस्ट थुनलाइफोरनि गेजेरावबो गसंथानो हानाय बायदि जोङो जोंनि थुनलाइखौ दाना लानांगौ। पार्टिनि गाब होनो नाङा, खिन्थु राजनितिया जेरावबो दं।
लिटारेचारा राजनितिनि बाहेरानो नङा आरो मानो लिटारेचार गासिबो रावबो राजनितिनि बाहेरा नङा मोनसे धरननि राजनितिया बयबो आफादाव दं किन्तु पार्टिनि कालारखौ रावबो होनो नाङा आरो बबेबा मोनसे पार्टिनि बिदि होनो नाङा आरो बियो सोनारगोन बेबायदि खोथायाथ' फैखागोनानो खारन मोनसे थाग अभार बेफोर आफादफोरखौ आखायाव मोनोबा मोजां जायो बयबो सिलायलायनो नाजादों जोंनि जानांगौ किन्तु बै आफादनि दैदेनगिरिया मा मावगोन बे बिथांमोनानो डिसाइड खालामगोन ओंखायनो बेफोर जेबो नङा गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय राजखान्थि सोंथि हाग्रामा महिलारि बिथाङा UPPL जों ज' जानानै राजखान्थि गेलेनो आं दहाय बेखौबो बुंदों जे आं सासे BPFनिबो दाजेनगिरि सासे दैदेनगिरिमोन BPPFनि खारन BPPF दानायनि इनिसियेटिभआबो आंनो बै समाव सिनियर मस्ट दैदेनगिरि हिसाबै लाबोनो मोनदों जोनोम जाबाय गावस्रालायबाय दुखु नांबाय जों अपोजिशनाव फैबाय दिनै UPPLनि आं फाउन्डार प्रेसिडेन्ट मोन्नैबो हान्जानि प्रति बबेबा एसे फिलिंआ दं UPPLनि प्रति आं प्रेसिडेन्ट मोनखाय आंहा एसे बांसिन साननाय दं किन्तु BPFखौ मालाबा गोसोखाङा नङा गोसोखाङो बे मोननै हान्जाया जुदि ज' जायो ज' जानानै जुदि राजनितिखौ खालामलाङोबा इउनिटियाथ' बारा गोबाव राजनितियाव थायाबो जानो हागौ किन्तु 10 बोसोर जुदि इउनाइटेडलि फाइट खालामलाङो अब्लानो जों मजबुत जागौ दा बेखौथ' आंबो लुबैयो जायोबा आंनो रासिन खुसि जागोन नाथाय खोथाया जाहैबाय मा खौसेथिनि रावा राजनितिनि फासा खेला बादि जाबाय थानो नाङा गावनि सुबिदानि थाखाय बाहायलायनो नाङा हायाबा हाया साइलेन्ट था खौसेथिनि स्ल'गानखौ बाहायनानै मानो राजनिति खालामनो आं बेखौ लुबैयो किन्तु जुदि खौसे जानांगौबा मोनसे फर्मुलाबो नांगोन आरो जोङो बबे पइन्टआव जों एग्रि जालायनो हायो मोनसे कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन पार्टियाथ' थालायलायगोन नालाय दा कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन बेखौ खालामनो जुदि खौसेखौ लुबैयोबा एक्सपार्ट लगायलायनानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो कमन मिनिमाम प्रग्रामफोरखौ बानायलायनो आवगायोबो दिनै गाबोननि गेजेराव किन्तु बेखौथ' खालामाखै फारसेथिङै नोङो दिनैनो मा होनबाय माने खौसेयाव आं दं आरो बेलासियाव मोनसे मा बुंबाय BTR बा प्रमद बर'आ शिफ्ट जागोन BTC बा आं शिफ्ट जागोन थारमाने BTRआव शिफ्ट जाया थ' बेनि थाखायथ' आङो थेंक्स होनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ थारमाने गाव जे शिफ्ट जाखाला बेखौ बियो सिमान जाबाय खारन BTRथ' जाबाय खारन दाथ' गभर्नमेन्ट कमिउनिकेसन भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जेसेबां लेटार BTRआनो फैबाय BTRआनो जाखाबाय आरो 125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ जेब्लानो जाबाय बे जाबाय BTRआनो जाखाबाय बेखौथ' मिथिया नङा बियो खारन BTCआ चेन्ज जायाखै बेखौ रावखौबो थगायनो नाङा BTCआ BTCयैनो दं हाग्रामा महिलारिमोन 2003आव सहि होनानै गठन खालामनाय बेबो BTADसो BTC नङा BTAD एरियानि नामासो BTAD आरो गभर्नमेन्टनि नामा काउन्सिल BTC बे गाबोन BTADआ चेन्ज जाबाय एरियानि नामा BTR जाबाय BTRआ चेन्ज जानानै गाबोन जुदि दस्रा जायोब्लाबो बे BTCआ बेनो बे थागोन मानो एसेबां मानसिफोरखौ बुजिनो रोङै सानखो दा BTRआथ' जाबाय आरो BTRआव शिफ्ट जालाबा गावनो बुंनानै लाखाबाय बे हिसाबै आं साननानै लाबाय मा बे शिफ्ट जाला बेखौबो मिथिखाबाय आरो ओंखायनो आङो धन्यबादसो होदों हाग्रामा महिलारिखौ गावजे शिफ्ट जाला जिबनाव BTR जाबाय जेला बेखौ गावजे बुंनानै लाबाय बिनि थाखाय एखे गोसो सिंनिफ्रायनो साबायखर होबाय आङो दा जोंनि जेसेबां भारतआव ट्राइबेलफोर दङ गोदोसोनाय जाथिफोर बेनि गेजेराव खासि लिटारेचारा नर्थ इस्टआव वान अफ दि माने एडभान्स लिटारेचार आरो मिज'फ्रा लिटारेचार गैया नागाफ्रा गैया ट्राइबेलफोरनि गेजेराव नर्थ इस्टआव आरो दा मोनसे गथा हारि हिसाबै जों जुदि नायो बर'आ थारमाने वान अफ दि बेस्ट बे बर'निफ्राय गोजौसिनाव रावहाबो लिटारेचार गैया ट्राइबेलफोरनि गेजेराव इभेन नन ट्राइबेलफोरनियावबो नायोबा नोङो गोबां जेनेरेल कास्टनि दं OBC SC बिसोरखौनो लिटारेचार गैया थ' माखासे राजस्थाननि लिटारेचार दङ गुजराती लिटारेचार दं बे स्टेट वाइजआव किन्तु जों बादि फिसा फिसा जातिफोरनि गेजेराव जों बर'फोरबादि थुनलाइखौ नुनो मोना ओंखायनो भारतआ दिनैहाय स्वीकृति होनो गोनां जादों 8th शिड्युलाव आरो 8th शिड्युलाव फैनाया मा जादों मोनसे चेलेन्ज होफैदों इउनिभार्सिटि लेंगुवेज जाबाय इन्टारनेशनेल लेंगुवेज जाबाय इउनिभार्सिटि अफ अरेगननिफ्राय सासे स्कट डिलेन्सी होननाय प्रफेसारा फैनानै
बर' ग्रामारखौ मोजाङै लिरफैफिनदों रिसार्च खालामगासिनो दङ आरो बियो दिनैहाय मोनसे आर्काइभ प्रजेक्टआवबो NIV जों लोगो नांनानै मावगासिनो दं नेशनेल नेटिभार्स इन्सटिट्युट अफ बड'लजि जोंनो दादोंमोन बेखौबो आरो आर्काइभ प्रजेक्ट खालामगासिनो दङ आरो फार्स्टिं दा जोंनि आसामनि बर'फोर आरो जेनेबा बै दरनै माबानि नेपालनि जे मेचेफोर आरो बेनिफ्राय वेस्ट बेंगलनि बर'फोर बे बर'फोरनि राव रायनाय बर' राव बिसोर रायग्रा बर' रावनिबो मोनसे जोङो कम्बाइन मोनसे बिजाबबो दिहुनखांबाय जे मा डिफारेन्स दं आरो कक बर'फोरनि थ' लासै बर'फोरा बर' ग्रुपनि बर' स्टकनि जे लेंगुवेजफोरखौ मोनसे लिटारेचाराव ज' लाबोनायनि प्रक्रिया दा सिस्टेमेटिकेलि साइन्टिफिकेलि जाबाय थादों NIVआबो मावगासिनो दं थ' मोनसे समाव जों जुदि खुब धैर्य सहकारि जों रावखौबो नारगारनाङा रावखौबो सैयैबो जानो नाङा रावखौबो मुगैनोबो नाङा हानायमानि रावखौ सोलों बयखौबो सनमान हो बिनि गेजेराव नोंखौ डेभेलप खालामला मोनसे समाव बे रावा एखेबारे गुवारथार लेभेलाव गोबां हारिफोरजों नाजावजानाय राव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव नैबे बर' बाजाराव थानाय जे मोनसे गामियारि बिजाब बाख्रि बेवहाय जोबोद मोजां मोनसे हाबाफारि खुंफुंदों बे जाबाय थुनलाइयारि मेल आरो बेजों लोगोसे बिथांमोननि खुगा लाइसि दोरबिखौ बेखेवनाय हाबाफारि आं बहाय गाव माने मेलखौ बेखेवगिरि हिसाबै बाहागो लानो मोननानै जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों आरो बे हाबाफारियाव आङो जोंनि आसामनि मानिजाथाव केबिनेट मन्त्रि श्री उर्खाव गोरा ब्रह्म आरो लोगोसे जोंहा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा श्री गबिन्द चन्द्र बसुमतारी लोगोसे बे हाबाफारिखौ गासै बिथिङावनो मदद खालामनाय एबा सुंथानाय सुंथागिरि बिटिआरनि सासे माने गोख्रों मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारी बिथां मोनखौ लोगो मोननानै जोबोद मोजां नांदों आरो बे हाबाफारिया जोबोद मोजाङै जाफुंदों बेवहाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लाफैदों आरो बेल' नङा जे फोरोंगिरि आफादनिफ्राय बाहागो लाफैदों आब'निफ्राय बाहागो लाफैदों आरो लोगोसे हारिमु आफादनिफ्रायबो बहाय बाहागो लाफैदों गोबां माने बहाय नुनो मोनदों जे आगोलनि जायफोरनाखि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि जोंहा मोदाय गाहाय आरो जोंहा बहाय माखासे बेबायदि माने जाखांफुनाय लिरगिरि बिथांमोनाबो बहाय बाहागो लादों बे जोबोद मोजां बाथ्रा आरो बेयो जोबोद थुलुंगाखांथाव जादों जिहेतु दोरबि लाइसि गोदानारि लाइसि बेखौ बेखेवदों बे मानि थाखाय बियो उदालगुरि जिल्लानि मोनसे खुगा लाइसि ओरैनोथ' बियो आगोलाव दंखायोमोन नाथाय गेजेराव बियो थैनानै थादोंमोन दा बेखौ आथिखालनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्रा बेखौ फोथांफिनदों गोदान जिउ होदों बियो जोबोद मोजां जादों मानोना दिनै जोंनि हारिनि राव थुनलाइया गोबां जौगाबाय जोंनि हारिनि राव थुनलाइ जौगानायजों लोगोसे जोंनि हारिनि सिनायथियाबो आसामावथ' आसाम मिथिखायोआनोसै सा सानजा भारतआव मिथिखायो दुलाराय भारतआवनो दिनै मिथिजायो बर' रावा भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव आसामनि मोनसे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आसलथे बेयो एस'सियेटल' नङा आसामनि मोनसे अफिसियेल लेंगुवेज बे हिसाबै बे रावनि फारसे जोंहा मावनांगौ गोबां दङ आरो बे मावनांगौ खामानिखौनो जोंहा दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा मावदों होननानै आं सानदों बहाय गोबां लिरगिरिफ्रा माने गोजाम गोदान आरो जायफोरनाखि थाखानाय माने लिरगिरिफोर दङ इस्टाब्लिश जायफोरनाखि राइटार दङ बिथांमोना बहाय लिरबिदां हरनो हागोन जोङो थुनलाइ बर'नि थुनलाइ फोथाराव थुनलाइनि बाख्रियाव बियो मोनसे बिहोमा जानानै थागोन लाइसि लिरनायावनो जोबनानै थायो बिथांमोना बिजाब महर दिहुननाय गावारि बिजाब महर दिहुननानै बान्था आजावनायनि बेलायाव गावखौ मोनसे सासे राफोद लिरगिरि सिनायथि थाखाय गोबां जायगायाव बेनि बेलायाव बेवहाय मोननै बाथ्रा थायो गाहायै मोनसे जाबाय बिथांमोना रांखान्थि बिथिङाव लोरबां बिजाबखौ माने बिथांमोना माने बायदिसिना लिरबिदांखौ लिरो नाथाय बिथांमोना बेखौ बिजाब महर होनो हाया रांखान्थि बिथिङाव बिथांमोना लोरबां नैथियाव जाबाय जोंनि गेजेराव फरायग्रानि आंखाल जुदि जों दिनै नायोबा सासे लिरगिरिनि सासे माने इस्टाब्लिश राइटारनि बिजाबाबो माने 2000-3000नि बारा बिजाब फानजाया दा बेखौ नायोब्ला बे मोननै पइन्ट सेथियाव जाबाय रांखान्थि बिथिङाव बिथांमोना लोरबां फारसेथिं नैयाव जाबाय जोंनि मानसिफ्रा बिजाब फरायनायनि हुदाया माने सानफा एफा खमायलांगासिनो दङ बे सावगारिया एखेबारे रोखा जानानै दङ बेखायनो आं खावलायगोन जे जोङो बिजाब फरायनायनि हुदाखौ जों दिनै
माने बारायहोनांगौ मानोना मोनसे हारिया जुदि मोनसे आबुं हारि जानांगौब्ला जोंहा बिजाब फरायग्राबो थानांगोन लिरग्राबो थानांगोन बेखौ जों बायग्राबो थानांगोन गासै बिथिङावनो जोंहा बेयो जौगानाय जानांगोन खमायलांदों नामा लिरगिरिफ्राथ' खमायाखै खिन्थु फरायग्राफ्रा खमायदों बे बाथ्राया एखेबारे सैथो लिरगिरिफ्रा जोंहा दायो बांबाय थादों नाथाय बिथांमोना जेरैबायदि बिजाब दिहुननांगौ बेखौ हायाखै आं दहायनो बुंखादों जे बिथांमोना रांखान्थि बिथिङाव लोरबां बर' थुनलाइ आफादा जोङो बोसोराव माने बोरै हायो जों सहाय खालामो आरो बिनिफ्रायबो आं खावलायगोन बिटिआर गभर्नमेन्टआबो बे बिथिङाव सहाय खालामनांगौ बिजाब सेबखांना होनायनि बेलायाव बर' थुनलाइ आफादखौथ' सहाय खालामो बिटिआर गभर्नमेन्टआ नाथाय बेजों लोगोसे माने पार्सनेलि सोरखौबा हायो मोजां मोजां बिजाबफोरखौ बासि बासि गभर्नमेन्टआबो बेखौ सेबखांना होनांगौ आं बेखौ खावलायगोन आरो थुनलाइ मेलजों बर' थुनलाइया मा रोखोमनि मुलाम्फा जागोन होननानै बुङोबा आं नैबेखौ बुंगोन थोंजोङै जे उदालगुरि जिल्लाया मोनसे जोबोद गोजाम मोनसे थुनलाइ आफाद आरो बेवहाय जोंहा मंगल चन्द्र ब्रह्म सारमोन बायदि बिहुराम बर' सारमोन बायदि जोंहा बेवहाय गोबां माने आगुनि मावथि बिथांमोना खामानि मावलांबाय दा नैबे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादारि आथिखालाव मोनसे थुनलाइयारि मेल हाबाफारि लादों बेनि गेजेरजों मोनसे मेसेज बे खारगोन रायजो राजानि गेजेराव आरो बे मेसेजल' नङा जोंनि लिरगिरि बा जोंनि खन्थाइगिरि जोंनि बायदिसिना लिरगिरि बिथांमोनाबो थुलुंगा मोनगोन बे बेलायाव जे थुनलाइ आफादारि एसे मोजां मोनसे हाबाफारि लादों बिथांमोनखौ बेयो थुलुंगा होगोन आरो बिथांमोननि थुलुंगायानो हारियाव माने थुनलाइ सोरजिनायाव मोजां बिहोमा होगोन आरो मानो होनना बुङोब्ला दिनै बर' रावा भारत हादरनि मोनसे राव जाबाय बे रावनि थुनलाइ बाख्रिया जेसेबां माहाजोन जागोन बे रावखौ जोङो गुबुन रावावबो सोलायनो हागोन जोंनि खन्थाइखौनो होन जोंनि रायथाइखौनो होन जोंनि सुंद' सल'खौनो होन जोंनि सल'खौनो होन बेखौ जोङो गुबुन रावावबो सोलायनो हानायनि जोंहा खाबु दङ बे खाबुखौ जों उनावहाय लानो हागोन आरो थुनलाइ होनायनि बेलायाव बिजोंनि बेलायाव मोनसे बाथ्राया सैथो जे आथिखाल बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांबाय थादों आरो बेनि सावगारिया जाबाय जे आथिखालाव गुदि फरायसालिफ्राव माने सरकारा बेखायनो माने मार्जारनि पलिसि लानो नागिरदों नाथाय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोख्रोङैनो सरकारखौ बुंना दोनदों जे मार्जारखौ खालामथ'नाङा जायनि थाखाय दिनै आसाम सरकारा बा बिटिआर गभर्नमेन्टआ साहस खालामाखै आरो बिथांमोनखौ जों बुंदों जे मार्जार खालामथारोब्लाबो जोंजों सावरायाबा खालामनाङा दा बेखायनो जोङो बर' बिजोंनि फरायसाफोरखौ एसे थुलुंगा होनो थाखाय जोङो मोनसे खोथाखौबो जों दिनै साननांगोन जाहाथे बर' बिजोंनि फरायसाफ्रा जोंहा बिटिआरआव गाहायै एलपि आरो एमइ स्कुलफ्राव माने बिसोरो प्रिफारेन्सखौ मोनो बे बिथिंखौबो जों नायनांगोन आरो बेखौ जों मावनांगोनबो आरो साननायजोंल' नङा बेखौ जों मावनानैबो दिन्थिनांगोन अब्लासो जोंनि जाखांबोनाय फरायसाफ्रा मोनसे साननाय फैगोन जे बर' बिजों फरायनानैबो जोङो साख्रि मोननो हायो आरो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो बुंखागोन जे जोङो बर' बिजोंखौ प्रिफारेन्स होनायजों लोगोसे नाथाय जोङो इंलिसखौबो जों गुरुत्त होदों जों हिन्दीखौबो गुरुत्त होदों बे नङा जे जोंनि बर' गथ'फ्रा बर' बिजों फरायनानै जाम्बा जानांगौ जाम्बि जानांगौ बे नङा जोङो हादरनि मोनसे राव हिन्दी जोंनि बुहुमनि राव इंलिस जाहाथे बेखौबो समानै लांफानो हायो बे खोथाखौबो जोङो अराय सम गुरुत्त होबोदों आरो होलांबाय थागोन